जोंनि खुंफुं आफादनि गासैबो आरसिनि सोद्रोमा लोगो नोंथांमोन बहा दंहैयो गोख्रैनो जोंनि कमिटिखौ सहैजोबनांगौ आरो लोगोसे नैबे जाथायखौ नुनानै आं एसे दुखुबो मोनदों आरो गोसोआव जोबोर माने गाज्रिबो मोनदों। मानो होनबा बे जाथाया जोंनि बर'जों बर' नांलायदों, माने सेंग्राजों सेंग्रा, नङा होनबा? बर' मानसि सेंग्रा ओमफ्राय दा बेफोरबायदि जाथाय जानाङामोन आरो बैसागो प्रग्राम जादों, नायनो फै, मोजाङै नायना थांनो होनबा बेवहाय दा प्रग्रामाव ओरै थोरै नांलायदों, हुलुस थुलुस नांलायदों मानसिफोरनि गेजेराव। बेफोर जाथायखौ माने जों ससियेल मिडियायाव नुयोब्ला गुबुन मानसिफोरासो मिनिगोन, नङा होनबा? बर' मानसिफोरखौ। दा बैसागो प्रग्राम जादों, मोजाङै नायनानै थां, लोंदों जादों दावराव दावसि खालामनाङा, नङा होनबा? जों समाजखौ मोजाङै सिबिलांनांगौ। ओमफ्राय दा गोबां बे भिडिअ भाइरेल जादों ससियेल मिडियायाव, फेसबुक पेजफोराव। दा बेफोर जाथायनि सायाव मा बुंबावनो? लोगोफोर नुबाय दहायनि बे ससे भिडिअआ एकदम बैसागो प्रग्रामनि जोबोर नांलायबायसो, एकदम दाब्लिउ बायसा नांलायगासिनो। बैसागो प्रग्रामनि गरम गरम लोंलाय जालाय, अखा हानाय जुब जुब माने बोथोराव प्रग्रामबो सोलिगासिनो, एकदम नांलायगासिनो आरो बर' सेंग्रा सिख्ला, माने सेंग्रा सिख्लानि दावरावसो जादों ना लोंनानै दावरावसो जादों मिथिनो हाला, हमनो हाला लोगोफोर। नोंथांमोन आङो गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोफोर। बेफोर जाथाया माने दासान्दि बैसागो प्रग्राम सोलिगासिनो, बैसागोनि फोरबोफोर, नङा होनबा? ओमफ्राय माने बिराद लोंलाय जालाय, माने बैसागो प्रग्रामाव बा बैसागोनि फोरबोआव माने बर'फोरनिया लोंलाय जालाय बांद्राय नालाय, दा बेफोरबायदि जानो नाङा, नङा होनबा? लोंदों जादों मोजाङै था, दावराव दावसि खालामनाङा, माने लोंनानै दावराव दावसि जानाङा, बेफोरसो जानांगौ, नङा होनबा? बिराद मानसिनि पाब्लिकनि गेजेरावनो प्रग्रामबो सोलिदों, होख्लायदों, माने नांलायनाया ओरैबायदि, नङा होनबा? नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ मा बुङो? माने बेफोर नांलायनायनि जाथायनि सायाव